Living di sana. Yang lainnya saya fancy. Sunday kayak dokan berapa untuk kita? Kopsnya kok nak kulit? Sebenarnya aja baru bangun itu juga nih saya semua dia. Oh. Mabaikan, ini di dalam apa? Bisa senang nih deh. Anak kan sih lebih. Anak ke di Langgo sih. Anggur furgan silang nggak? Anggur furgan sih. T-shirt, 150, dance t-shirt. Ini nak kali ya? Pisang-pisang deh. Pasrah moजां tarsana banangगौब्ला लांफैनो दामि. Ini kan sistem moजां suwe yang aku harus ngkablayin bi. Naifar pisang lah? Pisang sana naifar ke kunci? Dia nama moजां dah ngasuh. Sabtar moजां nih kan? Aku ngapain bawa moजां udah naik ini. Dia nama moजां san? Sana. Auntie, price कितना? 300. Ini kau moजां suwe yang. Lari. Ini sih moजां suwe san. Angin moजां kasih lagi. Angin roh ada milih kan? Malah laro. Ini kan selai. Selfie stick boxer. Selfie stick boxer. Bisa nggak? 100 noleh. Sana menangga bahan 100. 150 di bawah. Kita logo. Jangan pernah sini kan ya. Aku kita makan kalau ini juga. Pisang mungkin. 550. Thaby din siam sir. 550. 250. Ini mana kemana deh? Masuk. Itu semua leh. Lengah. Non keseng nana. Strawberry kan sih jangan nggak
बायना लानानै नोंजा आं जाजालायबाय थाबावगासिनो आरो 3000 आरो 4000निफ्राय अनलि 900 जानायसो अनलि ना बुंदो बिखायसो इमान जाब्रा इमान खमायनायखौ नुवाखै मानसिफोरा वा खना हरायनाय लिं लांलांनो मोजां नुदों खनाफोरखौ नों गानना गाना नों खोमादि होनदों तू ज़्यादा दाम को बोला 150 होगा एकदम लगा 150 ठीक है रिंग टाइप है रिंग टाइप है रिंग टाइप नहीं है रिंग टाइप नहीं है शूटिंग से गान जागा मोनले शूटिंग ज़्यादा दाम ए जोंखौ बड' गसिनो जोंखौ बड' गसिनो নাই নাই ডাইরেক্ট কৈ দিলো আপনার মিলিলে এইটো হৰুটো লাগিব কোয়ালিটি আছে ভাল দাদা এইটো কোয়ালিটি 30 টাকা দিব ओइ दे आं नागिरबाय थानाय सिखादा नैला बायदि नोंनो जागानसो मोजां सोंनो मिदा बांद्राय गुवारलै आंनो गुसेबसो नांगौ जागोन बनायदों आरो वीडियो बनाइছো ब्लॉग फोटो भी खींच रहा हां आइए होलसेल ayo फसायजोब्बाय आं जि मोजां मोजां दंखायोलै दांग्रि 3317 सिम्पल ना मोजां नङा आरो जागोन लायदो नोंनिया हे गरमासो गाननांगोन इखो माबायाव सरि गोजांनायाव हे मिथिगौब्रा आङो खानायखौबो इनिबायदि खालामगोन ना खालामनायमोन खनसे ओं नङा खालामखादोंमोन खारजोब्बाय हामा जादोंलै खानाया हामा जादों बिदिनो मा गस्ला मोनो उल्टा इथिसो गस्ला मोनो बेखौसो मोजां सुबाय आं मानसिखौ
ধুনিয়া আছে 100 ভাল আছে 100 teman-teman sewa pare Hai logowyfwr, ang dayo video ko beawnw फोजोबबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय गाइस